थांनाय इलेक्शनफोराव हाग्रामा बिपिएफआ बुंदोंमोन बिथांमोनखौ एसे सिगिदोंमोन भय भाबुकि होदोंमोन जे प्रमद बर' सरकार फैयोब्ला इउपिपिएल सरकार फैयोब्ला माइनरिटि मानसिफोरखौ होखारनाय जागोन हाखौ सेनाय जागोन होननानै जे खसाकै जोंनि ओनसोल जौगानांगौब्ला प्रमद बर'नि दैदेननायखौ नांगोन मेक्सिमाम दिनै माइनरिटि बिथांमोना इउपिपिएलआव जुगदान जादों बे धनसिरि समष्टिनि सिङाव थानाय शिबपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय बे बटुनि दिबा होननाय गामि बेयाव 100% माइनरिटि ओनसोल आरो बे ओनसोलाव दिनै इउपिपिएल दोलोखौ प्रमद बर'नि दैदेननाय बे हान्जाखौ मोजां मोननानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बयबो जुगदान जाफैदों आरो जानायनि कारना जाबाय थांनाय दिनावहाय थांनाय इलेक्शनफोराव हाग्रामा बिपिएफआ बुंदोंमोन बिथांमोनखौ एसे सिगिदोंमोन भय भाबुकि होदोंमोन जे प्रमद बर' सरकार फैयोब्ला इउपिपिएल सरकार फैयोब्ला माइनरिटि मानसिफोरखौ होखारनाय जागोन हाखौ सेनाय जागोन होननानै नाथाय दिनै नैबे 2.5 बोसोर जितु प्रमद बर'नि सरकार सालायदों बे सालायनायाव गासै माइनरिटि रायजो राजाफोरा बहुद फोथायनाय फैदों जे खसाकै जोंनि ओनसोल जौगानांगौब्ला प्रमद बर'नि दैदेननायखौ नांगोन आरो प्रमद बर'नि मावनायखौ नांगोन नैबेखौ आसा खालामना फोथायनानै बे ओनसोलनि मेक्सिमाम दिनै माइनरिटि बिथांमोना इउपिपिएलआव जुगदान जादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव गोजोनथाव खौरां आरो बेखायनो जों आसा खालामदों जेसेबां प्रमद बर'नि सरकार सालायनाया गोजाम जालांदों एसेबांनो रायजो राजानि फोथायनाया बांलांदों बे मोनसे फोरमान आरो दिनैबो जोङो बे ओनसोलनि गासै माने रायजो राजाखौ मोननो हादों आरो आं आसा खालामदों फैगोन दिनाव बिटिआरआव मोजाङै इउपिपिएलआ सरकार सालायनो हागोन आरो जौगानाय लाबोनो हागोन एक नाम्बाराव बे समष्टियाव बिपिएफनि एमसिएलए दङ बिपिएफनि एमसिएलए थायोब्लाबो रायजो राजाफोरा मोनसे फोथायनाया गैया जों हाग्रामानि सायाव एक नाम्बाराव कारन 17 बोसोराव हाग्रामाया जेबो मावना होनो हायाखिसै हाग्रामानि सायाव खुनु भरसा गैला बेखायनो बिथांमोननि एमसिएलएनि सायावबो बिन्दो मोनसेबो फोथायनाय गैया दा बे बिथाङा जे बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हागोन बे फोथायनाया गैला आरो बेनिखायनो बिथांमोना बेयाव एमसिएलए थाब्लाबो बिथांमोना बे एमसिएलएनि दारा बे ओनसोला मालाबाबो जौगानाय फैया सरकार थानाय समावनो जेबो मावना होनो हायाखिसै साधारन एमसिएलए आरो बे ओनसोलनि जौगानायनि मा खामानि मावनो हागोन बेनिखायनो रायजो राजाफोरा बे फोथायनायखौ गारनानै खसाकै जोंनि रुलिं पार्टि इउपिपिएलनि जितु सरकार प्रमद बर'नि सरकार बेनि सायाव मोनसे आस्था लाखिनानै बिथांमोनहा दिनै गासैबो बेयाव जयेन जादों आरो नंगौ दिनै धोनसिरि समष्टिनि सिङाव गोबां इउपिपिएल अर्थात प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै गोबां बिदि जयेन जागासिनो दङ दिनैबो फैयै शिबपुरनि बटुनि दुबा होननाय गामियाव गोबां जोंनि माइनरिटि सुबुंफोरा इउपिपिएलखौ मोजां मोननानै जयेन जादों आरो जों बेखौनो फोरमायदों जे बिसिङाव जों नायनानै मोनबाय गोबां 17 बोसोर समाव बिपिएफनि समाव लामा मोनसे खोजायाखै बिथांमोना आरो बिथांमोननि जितु लामा हान्थामेलाफोर बे मोजां नङा दा बेखौ बिथांमोना अनुभब खालामदों जे बे बिपिएफ सरकाराव जों थाना मोजां मोना नाथाय दिनै जों बिथांमोना उपलब्धि खालामबाय जे इउपिपिएल सरकाराव फैनानै जाहाथे बे लामाफोरा मोजां खोजानाय जाथों बेखौ बिथांमोना बिसास खालामदों आरो जोंबो मोनसे आखा खालामदों बिथांमोननि गेजेराव जे बे लामाफोरखौ जों खोना होगोन फैयै बे समाव जों इउपिपिएल सरकारा मोजां मोनसे गभर्नमेन्ट सालायलांबाय थानो हागोन आरो बिथांमोननि गासै जितु हान्थामेलानि राहा गामियारि लामाफोर बेखौ एटलिस्ट जोङो सेन्ट ग्रेभेलनि लामाबाबो बानायना होनायनि जों मोनसे प्रतिश्रुति होदों ओंखायनो बिथांमोना जोंखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनैनि गेजेराव एटलिस्ट 50निफ्राय गोजौआव दिनै जयेन जाबाय आरो बेनो प्रमद बर' सरकारनि मोनसे सरकारखौ बिथांमोना बिसासाव लाखिदों आरो बे बिसासखौ लाखिनानै बिथांमोना दिनै जोंनो लोगोसे जयेन जाबाय आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनो भट होनो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्रानानै थाबाय